नोंसोरबो बेबायदि स्क्रिनाव नुनाय फटक बायदि नोंसोरबो बनायनो सानदोंबा नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायलां माबोरै एडिट खालामनांगौ नोंसोर आं देखायनो हागोन नै बेबायदि फटकआ दायो नोंसोरबो गोबां माने ट्रेन्डिंआव सोलिबाय थादों आरोना ओंखायनो नोंसोरबो बेबायदि फटक एडिट खालामनानै नोंसोरबो नोंसोरनि फेसबुक आरो इन्सटाग्रामाव होनो हागोन बिदिबा जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय फार्स्टआवनो थांनांगोन नोंसोरो गाव गुगोलाव थांदों नोंसोरो गुगोलाव थां गुगोलखौ अपेन खालाम गुगोलखौ अपेन खालामखांनानै भिडिअ फैगोन बेयाव लिरनानै होबानो जाबाय नोंसोरो गुगोल जेमिनि बेखौ सार्च खालाम ओमफ्राय बेयाव फार्स्ट अपसनानो आरोना बे गुगोल जेमिनि फार्स्ट होननायखौ थुनानै हो बेयाव थुनानै होनाय लोगो लोगो बेयाव नै बिदि फैगोन फायनानै बेयाव नै प्लासनि अपसन नुगोन नोंसोरो बे प्लासनि अपसनाव थुनानै हो प्लासाव थुनानै नोंसोरो बेयाव आपल'ड फाइल मोनसे दङ बेखौ थु बेनि उनावहा बेयाव नै फट'स एन्ड भिडिअस मोनसे लास्टनियाव थुनानै होबानो जाबाय बेयाव थुनानै होनाय लोगो लोगो बिदि फैगोन ओमफ्राय बेयाव खनाव मोनथाम डट दङ बे मोनथाम डटखौ थुनानै हो बेयाव ओमफ्राय फटकनि अपसन नुगोन बेयाव थुनानै नोंसोरनि बेयाव गासैबो फटकफ्रा फैजोबगोन आरोना ओमफ्राय बे फटकखौ मोनसे जिखुनु जालाबानो जाबाय नोंसोरो बेखौ लानोसै आङो फटक लानाय लोगो लोगो बिदि फैगोन बिनि उनाव बेयाव मोनसे टेक्स्ट दङ टेक्स्ट बेखौ नोंसोर आं कमेन्ट बक्सआव लिरनानै होगोन बे टेक्स्टखौ नोंसोरो बे फटकनि गाहायाव लिरनानै होबानो जाबाय बे टेक्स्टखौ नोंसोरो बे फटकनि गाहायाव लिरनानै बेखौ सेन्ड खालामनानै होबानो जाबाय बिदिनो सेन्डनि अपसन नुगोन बेयाव थुनानै हो थुनाय लोगो लोगो बे सेन्ड जागोन आरोना बे जिथुनाखि टेक्स्ट लिरनाय आं बेखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै होगोन नोंसोर बेखौ लिरना लानानै ओमफ्राय बेखौ फटकखौ बे होनायनि सिङाव होबानो जाबाय आरो नोंसोर गुगोल जेमिनियाव थांनानै बेयाव दसे सम लागोन आरोना दसे सम गिदिंबाय थागोन बेबायदिनो ओमफ्राय जेनेरेटिं इमेज जाबाय नै इमेजआ जोंहा जाना फैसिगोन आरोना नै बिदि फैगोन नायनो हागोन नै नोंसोरबो बेबायदि खालामबानो जाबाय आरो बेखौ सेभ खालामनो थाखाय जोंहा बे गोजौआव डाउनलडनि अपसन दंखायो बे गोजौनि डाउनलडनि अपसनाव थुनानै होबानो जाबाय आरो खनायावहा बेयाव थुनानै हो बे नोंसोरा फटकआ माने बियो सेभ जासिगोन आरो फाइल डाउनलड जाबाय जोंहा डाउनलड सेभ जाबाय आरो फटकआ स' नोंसोरबो बेबायदिनो खालामबानो जाबाय आरोबाव नेक्स्ट खालामनो गोसोबा नोंसोर बे सिङाव बे प्लासनि अपसनाव थुनानै होबानो जाबाय बेयाव सिगांनि बायदिनो फाइल आरो बे लिरनाय माबाखौ टेक्स्टखौ नोंसोर होनानै होबानो जाबाय अब्लानो नोंसोरनि फटकआवबो बेबायदि फैसिगोन आरो एसेनोसै लोगोफोर ट्रेन्डिंनि फटकखौ माबोरै एडिट खालामनांगौ बेखायनो देखायनो हाबाय नोंसोरनो नोंथांमोना भिडिअखौ बुजि मोनाखैबा कमेन्ट खालामबानो जाबाय नोंसोरखौ आरोबाव मोनसे मोजां भिडिअ खालामनानै देखायबावगोन आरो एसेनोसै